फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफाद आरो एबसु जयै दिल्लीयाव जा बड'लेण्ड महोत्सब खुंनो थांगासिनो दङ बेखौ खोनानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे महोत्सबनि गेजेरजों बर' राव थुनलाइ आरो हारिमु जौगानाया मोनसे आगानसेबाबो आवगायगोन बेखौ आसा फारिदों। बर' हारिया जा मोनसे गेरेमसा महर हिसाबै गावखौ दानायनि मोनसे सिमां नुदों बे दानायाबो जाफुंसार जानो थाखाय थांगासिनो दङ बेखौ जों नुहुरनो मोनदों आरो बे महोत्सबावनो जिहेतु जोंनि भारतबर्षनि प्रधान मन्त्रि मदि बिथां आरो बेनिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्मा नुजाथिगोन आरो बिथांमोननि नुजाथिनायनि गेजेरजों जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारिमु बर' हारिखौ मोनसे गेरेमसा महर हिसाबै दानायाव आगानसेबाबो जों आवगायगोन बेखौ जों आसा फारिदों। बिथांमोननि मदद बिथांमोननि जितु जोंनि बर' हारिनि सायाव बर' राव थुनलाइनि सायाव मदद मोनगोन बे मददा अरायबो जोंनि थाखाय मोनसे गोसोखांथाव मोनसे बुब्लि जागोन आरो बर' राव थुनलाइया बेवहाय जा मोनसे फारिलाइ लायगोन बे फारिलाइयाव जोंनि बर' हारिया बयबो जायफ्रा थांगोन बिथांमोना बाहागो लागोन बे बाहागो लागोनखौ जों खोनादों आरो बेखिनिखौ खोनानानै जि बेखिनिखौ मिथिनानै जोङो गोबारै रंजानाय मोनदों।